माया दुलिनिखौ बारा जायाखै दा दुलिनिया ना जादों एसे एसेयाव जादोंथाय माबा जों ओंखारब्ला हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दिनैहाय आंनावहाय मोननैसो भिडिअ क्लिप हरना दोनदों आङो बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोननो देखायगोन बे दैज्लां बोथोरावबो जोंनि बे न'खर जानाय सुबुंफोरा हाग्रानि जिब जुनारफोरजोंहाय मोगा मोगि जानो गोनां जायो थिग बेबायदिनो मोनसे न'खर माने गासैबो न'खराव होननानै बुंदों माने फारि फारि जालांजोबदों होननानै बुंदों आं नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो देखायगोन ओमफ्राय आङो दा लास्टआव नोंथांमोनजों रायलायफिनगोन न'नि अबस्थाया गैखालायलै आयै आयै माइरङा गैले दिनै मोनाव मैदेर फैनानै न'खौ बिदि सिफायफैदों नै आंनि न'मोन बियो हरनि 11टा साराय 11टा बाजियावहाय अखायाबो अखा जोबोर हादोंमोन जेबो आन्दाजखौनो मोनाखिसै बेबायदिनो सिफायलांजोबदों नै मैदेरा नायनै गासैबो माइ बायदिसिना माइरं बायदिसिना थेर बेथेर लेरे थेरे खालामना गालांजोबदों नायनै माबायदि खालामदों नै न'खौ माइ दंमोन बबेयाव हनै दुलियावहाय माइ दंमोन बे माइखौहाय जादों माखासेखौ मोनजास्लाबाखैसै जों थाबैनो आन्दाज मोननानै जों होखारहरनो हादों आरो नायनो बेबायदि अबस्था खालामजोबदों न'नि अबस्थाखौहाय बेबायदि खालामजोबदों नै नै बेयावहाय इन्जुरखौ बोखाजोबदों नै न'आ बेबायदि जाजोब्बाय जेबो लाइ लथर गासैखौबो सिफायलांजोब्बाय गासैबो सिफायलांजोब्बाय नायनो बे खुन्जिमारखौबो गासिनो सिफायजोब्बाय बस'जोब्बाय वेरफोरखौ कारेन्टखौ नायनो गासिबो माइनि अबस्थाफोरा खुन्जिमारनि अबस्थानि दायो बिदि जानानै दं खुन्जिमार गासैबो लाइ लथर गासैबो नैबे नुनाय गासिबो मैदेर जानाय गोजा न'खरनि सुबुंफोरखौ गाज्रिथार रोखोमनि खहा खालामना होनाय बिदिनो जाबाय न'नि अबस्थाया गैला नै अबस्थाया हनै
हे गुन्दैङा माइसो हनै माइब्रा सोनायखौ लांबाय आहुंनै माइरंफ्रा मोनजायाखै बेखौ खाख्लुवा नायरोङाखै बेखौ जाम्बाया ने आदिस्कर जाम्बाया बायाखै ने आदिस्कर कारेन्ट कन्जुमारा दंजोबो नै माया दुलिनिखौ बारा जायाखै दा दुलिनिया ना जादों एसे जागासिनो दंमोन नोगोद उफुद्रुग खालामखाबायलै ने देग्लायहाय मैदेरा अयथासार उफुद्रुग खालामबाय औ बेखौ बोखारबाय माइया नै माइया थाबथादों आरो जुलामखौबो औ माने दुलिखौ बोखोदों आदिस्कर दुलिखौ बोखोदों औ बे जाथायनि सायावहाय रावबो सोरखारि मानसिया नायफैयाखै होननानै बिथांमोना अजद होदों जेनाखि फरेस्टआव खामानि मावो हाग्रा बिफाननि मानसिफोर बिथांमोनाबो नायहैयाखै होननानैहाय बिथांमोना बुंदों माने सोरखारनिफ्राय रावबो दासिमबो नायनो फैयाखै होननानैहाय बिथांमोना बुंदों आंनिफ्राय बेल' बुंनांगौ आङो नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ देखायखाबाय नोंथांमोना नुखाबाय माबायदि अबस्था जादों बे जाथायानो जादोंमोन जाहैबाय थांनाय 13 तारिख हराव 11 ना बेसेबां होनखो आङो टाइमखौ गोसोआव गैला बे जाथाय जानाय जायगाया बबे पस्ट अफिसनि सिङाव थायो आं बेखौबो नोंथांमोननो खिन्थागोन जिल्लाया जाहैबाय चिरां जिल्ला आरो थानाया थाबाय जाहैबाय आमगुरि आरो पस्ट अफिसा थाबाय जाहैबाय फाथाबारि आरो फाथाबारिनि सिङावनो बे जाथाया जादों फाथाबारिनि एकदमबारे साहा थानाय 6 नम्बर गामियावहाय बे जाथाया जादों दा बिथांमोना खुनुरोखोम होखारहरनो हाबाय होननानै बुंदों मैदेरखौ मैदेरा साखाथियावनो हाग्रा दङ बिथांमोननि खस एकदमबारे हाग्रा दङ थांनाय बोसोरावबो बे हाग्रानि थाखाय एसे दावराव जाखांबाय माने बे हारान खालामनो नागिरदोंमोन सिफायजोबनो नागिरदोंमोन बे हाग्राखौ हाग्रा बिफाननि मानसिफ्रा सिफाय होआखै माने बिफां गायनानै दोनहैदों ओमफ्राय दा बे साखाथियाव थानाय गामिफोरखौहाय नोजोर होआखै होननानै बुंदों बिथांमोना दा हाग्रा बिफाननि मानसिफोरखौ खावलायो बेखौ नोजोर होनो थाखाय माने हाग्रानि जिब जुनारा गामियाव फैनानैहाय डिस्टार्ब खालामफैयो बेखौहाय नोजोर होनो थाखाय बिथांमोननिसिम आंनिफ्राय खावलायनाय बिथांमोना नायहैनांगौ नोजोर हैनांगौ आरो नोंथांमोनाथ' सिगां खनले थांबाय थादोंमोन बे जायगायावहाय बे हाग्रा साखाथियाव रायजो जानाय सुबुंफ्रा हाग्रानि जिब जुनारजोंहाय मोगा मोगि जानो गोनां जादों बेयावहाय रावबो सोरखारि मानसि सौहैयाखै होननानै बिथांमोना अजद होदों आंनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायनाय नोंथांमोना नायहैनांगौ बेफोरबायदिनो सोरनिबा माइ जालांदों सोरनिबा गय सिफायलांदों सोरनिबा दुलि सिफायलांदों सोरनिबा न' सिफायलांदों सोरनिबा थालिर सिफायलांदों बियो गासैबो न'नि सम्पति बे सम्पतिखौ खहा जानाय मानिखौ नोंथांमोना सोरखारनिफ्राय सुस्रांनानै होनांगौ आंनिफ्राय बेनो दाबि आरो नोंथांमोना थांथारनांगौ नायहैथारनांगौ बे जायगाखौ आरो हायोब्ला बे जायगाखौ नोंथांमोना बेरा होनानै दोन माने थारकाथा सोंनानै दोन जाहाथे हाग्रानि जिब जुनारफ्रा गामियाव फैनानैहाय डिस्टार्ब खालामा गामिनि सुबुंफोरखौहाय जिउ खहा खालामा आंनिफ्राय लास्टआव बेनो लोगोफोर भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक हो आरो चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम हायोब्ला शेयार खालाम जाहाथे जोंनि गासैबो हाग्रा सेराव रायजो जानाय बर' रायजो राजाफ्रा हाग्रानि जिब जुनारनिफ्राय नाख्रेबजानायनिफ्राय नासयजानायनिफ्राय बेफोरबायदि आबाद खेथि जाजानायनिफ्राय उदां मोनो आरो जायफ्रा हाग्रा बिफाननि मानसिफोर बिथांमोना बेखौ प्रटेक्ट खालामनायनि बेबस्था लानांगौ आंनि बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थों।